नोंथांनि बे मेथाइखौ रोजाब्लानो आंनि बायफ्लेनाय गोसोखौ आङो मेरामथि जानाय मोनगासिनो माने रिपियारि ओइ मा बायदिनाय गोसो जालायखोब्रा मा सिटुएसन थाखाय बे बायदिनाय जाखो माने आं गोदान मोननायखाय गोजामखौ ब्रेकआप खालामनो होननानै आं कल खालामबाय दं आच्छा बे समावनो गोदाना आंनो कल खालामनायाव बिजि मोनबाय थानानै दंखायोलै बेहा होननानै आंखौ ब्रेकआप खालामबाय आरो गोजामाबो आं ब्रेकआप बिनायखाय बिनि ब्रेकआप खालामना दा डाबुल ब्रेकआप जानानै दं ओइ सिगांनि सासेयालाय सिगांनि सासेया डाबुल ब्रेकआप सिगांनियाबो बेखायनो मोनसे हाखरखौ जावोबा दै बजासे जावनांगौलै बेखौ जावलाय बहा दै मोनो गोसो थोजांजों जायाना नालेंखर थाइसे बायनोबाथ' जांखि एसे नायखानांगौ दा दै गैयि समखौ मोननो दा जायखिजाया जोङो बे बाराव मोननै खामानिखौ मावनांसिगोन नाम्बार 1 थाखा गोनां फैसा गोनां माहाजोन माने मेनन ब्रह्म सारमोन बायदिनि फिसाजोखौ फरायनानै हाबा खालामनांसिगौ नाम्बार 2 जेरैखि जाया थाखा खामायनांगौ गावथारनानैबाबो बुथारनानैबो सिथारनानैबाबो फेरेंगा सारमोनखौ किडनेप खालामनांगौ very good जोंबो थिखादार जानायमोनब्ला बै थिखादारफोरबायदि बर'नि एक्ट्रिसफोरखौ थाइलेण्ड बेंगालर भुटानफ्राव लांनानै एलबाम खालामफ्लानानै बदि नाजाबाय थानो हागौमोन गथ'नियाथ' बेफोरबायदि थिखादार जानायनि थांखि गैयालै मोनोब्ला आंबो एमएलए मिनिस्टार जानोसो भाबाव दङ गैयालै टिकेट होआ जोंनो बै लामा साइकेल सालायथिखौसो लायलायजोबो दा बावैनो जोङो फेरेंगा सार दोनगोरा सारमोनजों लोगो जानानै थिखादार जानांसिगौ लाब गैया नों बेफोरबायदि फैसा थाखानि लब जानानै लथानि गैया लथायावनो रानलांबाय दं गाबनाय जेबो साननांगौ गैया हिन्दीया जेसेबां बोरायब्लाबो बिनि बिजाला मालाबाबो जोबनो थाङा जायो मोनसे बाथ्रा दं सिदा आसिजों जुदि खिवा ओंखारबोआबा बथलखौ बुथुमनांगौ जायासै गोरोन्थि सिदा सोनानै गेद्दा खालामनाय उन्दुबो बाथाफोरा नोंना खालि डिस्ट्राक्टिभ गोजालाय दानलाय ओइ सार ओइ सनाराम सार फैदों मास्टार ओइ सार ओइ नोंथाङा माबा खर' मावबाय दंलै एसे बेखौ दौनो एसे फैसा नांगौ खर' मावनाय मोनलोङोबा आखाइ मावनाय खोनादों आङो खर' मावनायखौ दिनै फार्स्ट टाइम खोनाबायलै आं माबालै सार गोदो आंनाबो आखाइ मावोमोन दा खर' मावग्रा जाबाय 1 घन्टासो थानानै बिखा मावो आधा घन्टासो थानानै उदै मावो आधा घन्टा जाबाय बेसे नांगौ 500 500 ना 400 300 गाहाम मानो नांगौ आंनोथ' नोंसो दंना बिदिनो 100खौ लाखिदो 50 थाखा बायना 50 थाखा आंनो दाबाय खालि मिथिं नोंसोरनो मिथिं खालामनो होननानै गामि रायजोफोरनाव फैसा खांफिननानै फैसा जाबाय थायो जा एसे खुगा ओंखारना बाथ्रा बुंसन हा माने बेबायदि बुङो बेफोर गासिबो बर' रायजो राजानि फैसा बिथांमोननि थै गोलोम दैनि फैसा आलादा हादोर सोरजिनायनि सिमांनि फैसा बेफोरो आंहा नोंसोरजों बाथ्रा बुंगोन फैसा सिमांखौ माथो नोंसोरनो नुहैयो नोंसोरनो माथो सेफायो बिसोरनो जों रावनिबो सिमां सिफायाखै
जेराव नोंसोर बायदि सिमांखौनो नुनो रोङाबा बेवहाय सिखायनायनि बाथ्रा बोरै फैखो सिमां नुग्रोनांगोन जारिमिनखौ मिथिग्रोनांगोन हारिखौ अननो सिबिनो रोंनांगोन आंहा नोंसोरजों बाथ्रा दान्थेलायबाय थानो सम गैया माब्लाबा सावरायगोन आं थांनोसै जारिमिनखौ जोंबो फरायदों जोंबो फरायदों हिसाब लानायनि मोन्थाया जोंहाबो दङ जारिमिनखौथ' जोंबो फरायदोंलै सार नों फरायदो माब्लाबा जारिमिननि सोमोन्दै मा मिथिगौ नोंलाय आं जारिमिन मिथिया आं जारिमिनखौ मेगनजों नुबोदों जायखौ नोंसोरो लेखायाव मोनाखै जानो हागौ जारिमिन 1983 मायथाइनि 13 फेब्रुवारि मोनाबिलि सम आं आरो आब' सानैबो बाहेरावनो बस्ता बनानै लेखा फरायगासिनो ओजों आंनि आफाया बारान्दायाव मोसौ बिखौ सागासिनो आइया इसुङाव बे समावनो हरखाब बहानिफ्रायबा माखासे दुथांफोरा सेखा रुवा जाथि जमा जानानै न'खौ बेंफैबाय जों जेबो आन्दाजखौनो मोनासै जेबो हमस्लाबनो हायाखै बिसोरो जेबो खोथा गैया बाथ्रा गैया आंनि आफाखौ बुग्लिनो हमबाय आब'जों आंजों खुनुरखम खारखुमानानै बारान्दा खनायाव थानाय दुलुरखौ थाखुमायोसै आरो बिसोरो जोंनि मेगन सिगाङावनो आफाखौ बुग्लिनो हमबाय आफानि गाबखांनायखौ खोनानानै आइयाबो इसुंनिफ्राय ओंखारबोनायसै आरो बे समाव बिसोरो आइखौबो गाग्लोबनो हमबाय आरो सासेनि उनाव सासे बिसोरो आफा आरो जोंनि मेगन सिगाङावनो आइखौ जिनाहारि खालामदोंमोन आफा आरो आइनि गोसो मोदोम गुंग्लिखानाय सोलेरखौ बिसोरो बेयावनो जोंनि मेगन सिगाङावनो आरोबाव खासि बिसि बुथारना गालांदों बे समाव जोङो फोथारनि माइ बारियाव थाखुमायनोसै आरो बेयावनो आइ आरो आफाखौ गोसोखांनानै जोङो हरसे गाबदोंमोन सानथाम सोलिनाय बे बुथारबोनायाव जोंनि गहपुर हालामनि गिबि मुंख्लं गरदें बसुमतारीखौ लाफानानै गासै सा 532 बर' सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों आरो नोंसोर बुंदों आं जारिमिनखौ मिथिया जोंखौ निमाहा होदो सार जाबाय बेफोरबायदि गोबां जारिमिन दङ सम सम आंनो खोन्था नोंसोरो गासै बाथ्राखौ मिथिफैगोन औ सार जोङो सानफ्रामबो जौ लोंथिंबायनानै बाइक सालायथिंनानै ड्राग्स दिन रात गान्जा सोबै हारि आरो समाजनि खोथाखौनो साननो बावलांदोंमोन सार जोंबो दिनैनिफ्राय नोंथांजों समाज दानायनि खामानियाव हेफाजाब होगोन सार समाज सिबिनाया एसेबां गोरलै नङा माखासे जेंना जेंसिनि मोगा मोगि जानोबो गोनां जायो सम सम नोंसोर हागोनथ' हागोनब्रा सार दिनैनिफ्राय लागावसोन जों दे बिदिब्ला जोङो गासैबो थिग जाबायब्लालाय आंनि बै गहपुर हालामनि गासै सा 534 सुबुंनि नामाव दिनै 1 मिनिटनि जोङो कन्डलेन्स खालामजाया होनबा बयबो सार मा गहपुरल' गासै बर' हारिनि बेसेबां मुंख्लं जालांबाय बिसोरनो मोननांगौ खालामनो माबोरै जागोन आरो मोजांबाव दे बिदिब्ला अन्नानै बयबो गसंनो दा खावलायबाय जागायबाय
जोब्बाय आङो गांसे आर'नाइजों साथामखौबो बरायनो खावलायबाय एसे सम जानाय बायदिमोन आं माबा मेलेमनि पुष्पराज माबा गोबां बानायनांगोन माबेबा मोनसे दिन्थिनानै आं बबेबा मोनसे मोनसे दिन्थिनो थाखाय खावलायबाय अमा सावनाय माबा Halo. Abaturi sampai prosesnya jangan arunaikan nazarbai. Lagi diaunya ni mah bikin lagi deh. Jauhai sound, abani pakai berat besi jadi kita dengar. Dami hiburan musik juga biar play saya. Guna tuni ke jadi ngabar kalambai. Undi semua be script ko fuarsi nane jincine nazagan. Be script ko ni teman aja sekitar kata ini tengah. Jadi coba. Dah isi aku bangko jaga nari kita nasara pun dengan pusparah. April Fool ni kita pun April Fool atau mendalkan kunci sebab ni jadi kaget. Kunci sebab nak kunci artinya. Ini orang mendalnya madai ni kita kunci. Dan apa? Mendela. Dulu saya mau tanggap itu mulai. Mau dia mulai. Ini orang. Masih yang kasih dong mulai. Apa? Mau berkalam mana? Kalamnya tu. Kalamnya kemana ya? Nunggu dia menalai. Isi mana mana? Lagi lah. Baba berkalam. Koren bolu sarkı lagi. Mana lagi ni bro? Baba berkalam tu ni. Kudum ni atu kudum makan ni. Şu bakar böyle. Antonio kutu kaydırırsın ha. April Fool'su kalandan mı? April Fool. Bu da nokta niye April Fool'su söylüyor? Söylüyor. April Fool'su. Hayır. April Fool'su da. Söylüyor. Jodoh sahabat dengan orangnya sanai, kaum bitangannya makasih acting yang sudah bantai, anda dah sahabat powder. Besok mau dengan musanaya dengan terkenal dong, imani dan kemudian kami derasa sendiri, ada sosodor Kusumutari, Nadari. Kami itu metai pun pindah ke Kaulaidan. Ada bini unau musanaya apa kali dong, baranggalau kalau main rumah saja, boleh berjalan baranggalang dengan pindah Bromo Gautam Bromo, bitamanabu metai pun baugun, Gudang Gulu Bromo. Aku sulit kerja dengan si metai pun baugun. Hello. Mangrang alasi nintang menisim kulumnai jasi horbai.